Hi everyone, welcome back to my channel. बयखौबो गोसो गोथार लानानै दिनैनि गोदान भिडिअ बरायहरबाय। बिबार खानानै बिबार खागासिनो दं आरोना आङो फुजा होनो थाखाय। दिनैथ' दुर्गा फुजा, बयनिसिम दुर्गा फुजानि गाहाम हामलायथि बयनोबो जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो फुजाखौ नायदो, आंबो नायनोसै फिसा सानैखौ लानानै। थ' दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरबाय। आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दा आङो दुगैखांनानै लाबाय, न' बां फोसाबखांनानै एबार बिबार खाबाय, फुजा होनानै लागोरनोसै। फुजा होखांबाय आंहा देहा गलायथारबाय आरोना दिनै सानसेनि थाखाय। नै सासेया टाटा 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 दे आगाव आगाव होनलाय दे मा दे आगाव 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 होनलाय दे सना दे आगाव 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 आगाव। टाइमा 8था जाबाय, दाबो जेबो जायाखै। मा जानांगौब्लाय, जाग्राबो जेबो गैया आरोना। ओमफ्राय जोंहा ओंख्रिया नै दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों आं। नै जोंना ओंख्रिया बे मा बुस्थु सिनायखाबायना, नारजि संनो नागिरदों आङो। नारजिजों जानोथ' लोगो नांगौ, दा आंनो सोर लायनानै होफैनो, उफाय गैया आं थाङाबानो। थ' आं थाब लायनानै फैग्रोनोसै। नारजिखौ सोमनानै दोनखादां मैया हरावनो, सुनानैबो लाखाबाय आरामनो। होफैग्राबोथ' गैया, आंनो थाङाबानो उफाय गैया। थ' आङो बिसोर सानैखौ दसे गालांथ'नानै बै खाथियावनो मोनखायो नालाय, थाब लानानै फैनोसै आङो। माबाजों माबाखौ अमा बेदरजों जागोन आरोना। ओमफ्राय लायनानै फैनोसै आं थाबनो। आं फिथा लाबोफानोसै दे, ओमफ्रायो गाइखेरजों जानोसै। औ जेबो जायाखै आरोना, टाइमा 8था जाबाय दा। औ आं थाब लानानै फैग्रोनोसै। बिबोनांबो फैगोन आरोना। आङो मैया फैखादोंमोन बेलासियाव, ओमफ्राय फैनानै ओरैनो बेरायनानै थांबाय। ओमफ्राय दा फैफिनगोन, क'क्राझारावनो थाखायो नालाय। ओमफ्राय क'क्राझारावनो थाखायो नालाय, ओमफ्राय दा फैगोन आरो। आं नारजि जानो फै होननानै लेंहरदों नालाय, फैगोन खोमा। फैगोन ना फैया, फैगोनदां, फैबा दा नुगोन। थ' आं लायगोरनानै फैनोसै दा। खानाया बिराद गाज्रि नुबाय नै, ओरैबादि थिया जाजोब्बाय नै। माला दिलावबावगोन नायनो सुखुथारला आङो, गं बायदि। अमा लाबाय आङो, लांफैबाय आं अमाखौ। सनाखौनो गालांदों मामिया। आयु गालांदों नोंखौहाय। गाबदों आगैया, गाबदों। बुरजा गाबथारदोंना एसेल' गाबदों। मेंबां फैबायना मामिया, द'सो लायदोंमोन ना सना। मामि फिथा लाबोफादोंमोन आं, नै साहाजों लोंगोरनानै लानोसै। 9था जालायलायबाय, दाबो जेबो जायाखैमोन ना। हा खोनाया लाबो। गाइखेर साहाजों फिथाजों लोंनानै लागोरनानै नारजि ओंख्रि संसै। नारजि ओंख्रिया संनाया आंना सर्टकाटसो दे, आलदा रोखोमसो। नायलां दिनै आंनि नारजि ओंख्रि संनायखौ। आंना गथ' गोरलै गोनां, बिदि सागं साबाय थानो समय गैया नालाय, ओंखायनो आंना मिक्सारावसो होनानै सङो आरोना। नायलां ग्राइन्डारावसो होनानै संगोन आङो। नोंखौनो गालांदों मामिया। गोलैगोन बैथिं दोन, आगैया गोलैगोन। मोजां, दा थान्दा दिन फैबाय ना, फिथाजों साहा गुदुं बिराद गोथाव। ग्राइन्डारावसो होगोन आरोना आङो, रुबाय थाया। ओमफ्राय दा फिसा हाफ्लेनानै ग्राइन्डाराव सोनोसै आङो, संनोसै। साहा लोंखांबाय, एबार संनायनि लाहार फाहार खालामसै। सुनानै लाखादां दहायनो मोजांनो नारजिखौ, मोनायावनो हरसे सोमनानै दोनखाबाय। एबार फिसा हानानै ग्राइन्डाराव सोनोसै। ट्रेन फैलायबायहाय। जायगा थोनाय नङा, खेननै खालामनांगोन आङो। फार्स्टआव बेखौ खालामनानै लागोनसै। नै बिराद मोजां गेब्लेबाय नै। खस्थ' गैया आरोना ग्राइन्डाराव सङोबा, आराम दसेनो जायो।
एसे दंबावो बेखौ खालामना लानोसै आं आगैया नायथ' गियो बेयो नै ग्राइन्डार माबाबाथाय एसे दंबावो नै बिराद मोजां गेब्लेबाय नै खोबनानै दोनथ'बाय बेदरखौबो रुदबनानै लाबाय सामब्राम ओमफ्रायो हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु देनानै लाबाय सारायाबो दुंसै नै संनानै लानोसै आं बेदरखौ आराम एवगोरनानै लानोसै ओमफ्रायो दा एवखांनानै बेखौ होसनसै गोथाव जानोसै बेदरखौ एवगोरनानै लानोसै आं आरामनो जेबो होथ'वाखै आरोना आं बेदरखौ आराम थाव ओंखारहोगोन बेनि उनावसो सामब्राम मस्ला मस्लि देनायखौ होगोन आङो बेदरखौ एवगोरना लानोसै आरामनो एवगासिनो दं आं नै अमा बेदरखौ थाव ओंखारहांबाय नै मेजेम ओंखारहांबाय देनायखौ होनानै लानोसै एबार हालदै होथ'वाखै आरोना आङो बेखौ आराम गोजा जालायनाय एवगोरनानै लानोसै मेजेमबावसो एसेबाव बिमाया ओंख्रि संगासिनो दं फिसाया गेलेगासिनो दं नै सनालाय हारसिंनो मामा जिउ गुसुआवनो मुजाबो गाना खुनानै लाबाय थायो मुजाखौबो फ्रिजआव सोना औ कालारिं जाथारबाय आंना नै ओंख्रिया बिराद मोजां एवखाबाय आं नै खारै होनोसै एवनायावनो एसेनो बेदरा गुरै जानायनि दाहायबो होबावगोन आं नारजिखौ होखांबा एबार बेहायबो एसे होनानै लानोसै खारै खारै होबा बिराद मोजां कालार जायो नै गोजा जाथावथावनो नै वाव दसे एवबावनानै होनोसैबो नङाबा मेजेमा गलिजोबसिगोन मामि आगैया लांफै दाङा सना दाङा बेखौ दाङा जे लांफैलाय नै दा नारजिखौ होनोसै आं एबार नै नारजिया वाव आयौ नारजिखौ सबाय बायदि मबाइलाव गोथांथार नांजाबाय लांदो नांजादो बबाव नांजाखो लांदो मबाइलाव गोथांथांसो नुयो नै ओमफ्राय माबायाव रियेलाव गोसोम दे नारजिया जे कालार जायोना नारजिया गोसोम बेबायदिनो ओमफ्राय मबाइलाव गोथां नुदों नै गोदौ होनसै वाव नै बिराद मोजां गोदौबाय आंना नारजि ओंख्रिया मोननोसै नै आंना नारजि ओंख्रिया संख्रि नायनायसै एबार जा गोथाव नुखाबाय बिदि ग्राइन्डाराव होनानै संबा दसेनो मोनो आरोना जोंहा गथ' गोनांना बेबायदि रुबाय थाबाबो गेस खरस जायो आरो सागंबो साबाय थानांगौ जायो रुबा दा इजिलिनो मिक्साराव होनानै नै एखेसो मोनजाखायो आरोना रुनाय ओमफ्राय मिक्साराव होनाय थाब जायो मिक्साराव होनानै संबा मोनबायबो संख्रि नायनोसै आं एबार संख्रि नांगोना नाङाखै दैजि आनै सामिलिया खयथायाव फैयो फन हरदो बिबोनां फैनो नागिरदों आरो ना खयथायाव फैयो आं मैया लेंहरदों नारजि ओंख्रि जानो फै होननानै जानाय नायनोसै एसे संबाय नालाय संख्रि नायनोसै उन्दैयाव बिराद नारजि जायोमोन बियो ओमफ्राय दा देरनानै बारा जानो नागिरला नंगौलाय आं नायनो
ที่ไหนนี่ Đến bạn. Sao vậy? Mà, hai ba là thằng nào đấy? เบดรสเซ่ Không một sao ăn giảm. โบเรียไอ้ที่ตัวบอลเขาจะไปขังใช่ซาเซียนดูไบजाबाय आंना नै नारजि ओंख्रिया खांनोसै आयै हा खामब्रलायबायसो खांसै बिबोनाङा माला सफैयो दे फैबाथाय ओंखाम जानोसै जेबो गैया आरोना नारजिजों अमाजों ओमफ्रायो आलु एवदों बेहाय खांसै नारजिखौ खांबाय आं एबार नैबेहाय लुस्लायनानै दोनसै नारजि अमा भिडिअ हाबबानोसै भिडिअ हाबबानोसै भिडिअ मेंब्लां गगा मोननानै थुखैनोसै दाउबो थाव गोथांजों नाबाय थानाय ना गगा मोननायखायनो ओमफ्राय मोनामलायो फैगोन लानसि आं सना दुगैखांबाय सनाया दुगैखांबाय जोंना सना माइनावा दुगैखांबाय फुन गानखांबाय मुजा गानसै मुजा गगा मोनदोंना नोङो गगा मोनदोंना सना ना हायाव गुसु मानबाय थायो नोङो गगायानो हामनो रोंला आरो गोजां बोथोर फैबाय स्कुटि गाखोबाय थानाय बिबोखौ स्कुलाव दोनलांनाय हामनोनो रोंलायबायना गगाया हाय होनदो दे मानदे हाय होनलाय दे होनदो दे आगाव आलासिफ्रानो नेयैनो दासो 2:30 जालायलायबाय बादुलिसो आलासिफ्रानो जोंना बादुलि थाबखौनो फैनो रोङा ओंखाम उखैनाया थैनोसै ओमफ्राय बिबाजैया मोजां नङा आलासिफ्रा ओंखाम जाबाय जोंहा नै Bukan nalai dong. Buka? Bukan mana ke? Tinggal ngedem apa? Mau Mana? Kamu ke dari mana ke? Bukan dari mana? Halus. Hari saja. Silawa kata. Jangan senang. Mami pusat suara lele. Lalu dia jalan. Kambing oंखाम नै सासेया बाबायसो दा बायदि बिमानि मोनफैनायखौनो बिबाय मानसि फैबाय थाया नालाय बिनानैनो गाबबाय थाबाय हाखु दाखु जाबाय आं ओंखामखौ बिमानैखौ गिनाया नै दासो थाबाय देरसिता रानिया गिगाबाय आनैखौ गिगाबाय हा गिगाबाय सना थांदो हैनि न' खाथिनि थांबाय आलासिफ्रा टाटा आलासिफ्राबो थांबाय जोंबो दसे रेस्ट लानोसै थ' दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां थ' बाय बाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ गाबख'आ नै जोंना गाबख'आ